Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव लेटेस्ट आपडेट सफैबावबाय SSC निफ्राय आं एसे सिगांसो मोनसे भिडिअ होदोंमोन हेल्थ डिपार्टमेन्टनि दा बेखौ खांनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे लेटेस्ट आपडेट सफैनायखौ नुनो मोनसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि जाय SSC एप्लाइ खालामदोंमोन MTS आव दाखालि MTS आवहाय बेनिफ्राय हाबिलदार पस्टआव जायफ्रा खालामदोंमोन दायो एडमिट स्टेटास नायनो हासिगोन आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन आरो एग्जामा जुलाइआव नोंथांमोना स्टार्ट जागोन बाट नोंथांमोननि सायाव डेटखौ नायदो माब्लानिफ्राय जागोन एडमिटआव नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दानिया गोजौनि थ्रि डट्सआव थुनानै नोंथांमोना मा खालामनांगौ बेयाव एडमिट कार्ड मोनसे मोनदों अपशन बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै दानिया जोङो गुवाहाटीआव फैनांगोन एबा नर्थ इस्टआव फैनांगोन बेयाव फैनानै नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनो हायो बे नोंथांमोना गुवाहाटी आसाम मोनदोंना बेयाव नोंथांमोना नर्थ इस्टआव क्लिक खालामनानै नोंथांमोना मोनगोन एडमिट स्टेटास नायनो हासिगोन आरो बेनिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन जेब्ला डेटआ जायो दा गिबियाव नोंथांमोना बेबादि लडिं मोनगोन एसे नेटनि सायाव जागोन स्पिडआ बेनिफ्राय लडिं जानाय लोगो लोगो बेबादि मोनसे फर्म सफैगोन बेनिफ्राय एसे गायाव फैनानै नोंथांमोना एडमिट कार्डआव फैबानो जाबाय दा बेयाव जों एसे गायाव फैनानै जों मोनगोन एडमिट आरो लोगोसे एग्जामा 90 मिनिट्स जागोन नोंथांनि टाइमा आरो बेयाव नेगेटिभ दंना गैया आं बेखौ नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ खालामगोन फारि फारि दा बेनिफ्राय नोंथांमोना क्लिक हियराव क्लिक खालामदो बेनो जाबाय MTS बेनिफ्राय हाबिलदार पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बेयाव नोंथांमोननि एडमिट कार्ड फैबाय स्टेटासखौ नोंथांमोना नायनो हासिगोन दा लडिं जागासिनो दङ दा नोंथांमोननि फार्स्टआव आइडिखौ होनानै बार्थडे होनानै नोंथांमोना स्टेटास एबा एडमिट डाउनलड खालामनो हायो आरो आइडि बावदोंब्ला नोंथांमोना बे रल नाम्बार बेखौ नांला रल नाम्बारखौ मोनग्रोआ स' बेनिफ्राय एसे गायाव फैनानै नामजोंबो हायो नोंनि नेम बेनिफ्राय बार्थडे होनानै नोंथांमोना आइडिखौ लानो हायो आरो बे आइडिखौ मोननाय लोगो लोगो गोजौआव फैफिननानै नोंथांमोना बेयाव आइडिखौ होनानै लगइन खालामदो नोंथांमोना लगइन खालामनाय लोगो लोगोनो नोंनि एडमिटखौ नायनो हायो दा बिदिब्ला आं एडमिटखौ नायनोसै बिनिफ्राय नोंथांमोना नायदो माबादि सिस्टेमावहाय जागोन एग्जामा आरो बेसेबां टाइमाव जागोन एग्जामा जों बेखौ नायनोसै फैदो दायो नोंथांमोना डाउनलडआव होनाय लोगो लोगो बेबादि मोनगोन जेरै नोंनि नाम बेनिफ्राय बार्थडे थागोन बेनिफ्राय एग्जाम डेट थागोन आरो नोंथांमोननि आइडि नाम्बार थागोन दा एडमिटआ नोंथांमोना जायखिजाया एग्जामनि सानब्रै सिगां डाउनलड खालामनो हागोन दा नोंथांमोना दायो हाथ'नाय नङा जास्ट नोंथांमोना स्टेटासखौ नायनांगोन एक्सेप्ट एबा एक्सेप्टेबल जादोंना जायाखै बेखौ नायनो हायो एग्जाम डेटआ बेना दङ 21 जुलाइआव बेखायनो 16 जुलाइआवसो एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन रिपर्टिं टाइमा 11:30 AM आवहाय नोंथांमोना सौहैनांगोन आरो बेनिफ्राय एग्जामा नोंथांमोना 1 PM निफ्राय जागोन बेनिफ्राय 2:30 सिम एबा 1.5 घन्टा 90 मिनिट्स नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन बेनि सिलेबासखौ नोंथांमोना लाना फैगोन नेक्स्ट भिडिअआव आरो एग्जाम सिटिया गुवाहाटीआव बेनिफ्राय एडमिटआ एक्सेप्टेड जाबाय डेट मिन्स नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन दा बेनोमोन लेटेस्ट आपडेटआ MTS बेनिफ्राय हाबिलदार पस्टआव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो हासिगोन आरो बेयाव इंलिश आरो हिन्दी मोननैल' जागोन लेंगुवेजआ अके दा नोंथांमोना गुवाहाटीआव थांनानै एडमिट कार्ड डाउनलड खालामनानै एग्जामखौहाय नोंथांमोना होनो हासिगोन जेब्ला एग्जाम डेट जायो दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट SSC MTS बेनिफ्राय हाबिलदार पस्टनि एडमिट कार्ड भिडिअ